हेलौ बाबु औ खोनादों माने बे इसोरदि इसोर फुरा बुंहरनायफोरा औ नङा आरो सोर बानायनासो बुंहरदो इसाथ' जरदबस्ति लाङाखैना जोंनि फिसालाया दा हिनजावसायासो लिंहरनायखायसो जोंनि फिसालाया थांनानै लाना थांबाय गावहाबो थांगोन होनदोनो बेनिखायसो लानानै थांबाय दा बेखौनो जरदबस्ति लांदो होननानै जोंनि फिसालाखौ बिसोरो पुलिसनो माबाबाय आरो नागिर केस होबाय आरो इखौनो जोंखौ दा जरदबस्ति खालामनानै लांदो होननानै माबानानै दा पुलिसनो जोंखौ माबाबाय आरो केस होबाय ओमफ्राय आं सोंहरबाय हिनजावखानियाव फन खालामनानै खारखुमाना थाहैबायना इसोरो खारखुमाना थायोबाथाय आं सोंहरबाय हिनजावखानियाव आं नोंसोरलाय मोजां मोनलाय मारोना मोनलाय मारामोन मोनो होनना बुंबाय आरो हिनजावखायाबो मोनो दा मोनो होननानै नोंसोरो उनाव आरो हौवाखौ फासायबालाय नोङो दा नोंसोरथ' पुलिसा नागिरना हमना लाबोगोन ना हमना लाबोनायाव नोङो दि आंखौ जबरदस्तिसो लाना फैदो होनना बुंबाथ' जोंनि फिसालायाथ' फासायखागोन ना नङा आं बिदि बुङा आंलाय मानो बिदि बुंनो इसाना बुंबाय आरो ओमफ्राय जोंनि फिसालायाबो होनबाय इदि मानसि नङालै आयै बियो इदि मानसि नङा इमान फोथायखायो आरो जोंनि हौवाया माबाया फिसालाया आरो बुंजादो दे आङो जोंनि फिसालाया एसे फोथायखायो आरो इखौ थार गोसोजों मोजां मोनखायो इदि मानसि नङा आयै नों मानो इखौ सोंहरबाय थायो होनना बुंबाय आरो जों दा थानायाव थांनोसैनो होननानै ओमफ्राय र' गावसोरानो जालायबाय रेस्टार खालामखानानैसो थांगोन जाबाय आरो रेस्टार खालामखानानै इयावबो उकिलफोरा बार बार सोंदों आरो बि सिख्लाखौ नोङो हौवाखौ नों फासायगोन नामा नोङो न'खरनि मानसि नुनाय लोगो लोगो नोंनि गोसोआ सोलायगोन नामा एसा होनना बुंबायनो सोलाया जों सानैदोसो खारनानै हाबा जादों जोंलाय मानो सोलायनो एसा होननानै बुंबायनो आरो ओमफ्राय र' दा न'खरनि मानसिया नायगिरना लाबोनाय लोगो लोगो हिनजावखानिया सोलायबाय आरो ओमफ्राय थानायाव हमना लाबोनायावबो पुलिसफोरा सोंनायावबो होनबाय न'खराव मानो गैलानो दै कारने आंनि पलासु होनना बुंखाबायनो हिनजावखाया जोंबो थांखानायाव रोङिया थानायाव जोंबो गासै थांदों नालाय बेयाव होनखाबाय होननानै दा आरो इसोरखौ गरेस्वर इखौ माबायालासिनो दा आरो गरेस्वर थानायाव इसोरखौ लाबोबाय आरो लाबोनानै इनिफ्राय इयावबो सोंबाय बेयावबो सोंनायावबो इसा होनबाय आरो इसोरनि गारजेनफोरा सफायथ'वाखैमोन आरो जों मोनहैग्रोबाय नालाय हमना लाबोनायाव जों मोनहैनायाव पुलिसा सोंनायाव बेयावबो होनबाय आरो सिख्लाखाया मानो गैलानो दे आमाय कारने पलासि होननानै बुंखाबाय ओमफ्राय उनावहायलाय सिख्लाया मा होननानै बुंनानै लाखो हमजाखांनानैलाय दा हमजाखांनानै दा न'नि मानसि सिख्लाखौ दा रायलायनो होखादिया जोंदो माबादो पुलिसदो ज' जानानै रायलायनो होआलासिनो सिख्लाखौ एक्सट्रा लांनानै इसोरो केसखौ सिख्लाखादो माबानानै बेलेग लिरहैबाय आरो जोंबो लोगो नांनानै रायलायनो होदोलाय थारमाने जों न'नै ग्रुप थानांगौमोन ना न'नैबो थानांगौमोन ना बेयाव सिख्लाखाया मा होनदो बेखौसो खोनासंनांगौमोन ना जोङो एक्सट्रा हारसिं लांनानै केसखौ रेप केस होनानै लिरनानै होबाय आरो इसोरो बिदिखौ जायाना थानायाव लाबोनायावबो हरावबो सिख्ला खादो इसोरनि बिमादैया थाफादो आरो हरसे थाफानानै मा खालामखो मा बुजायखो सिख्लाखौ इनि अखानायै केसखौ उल्था लिरना होबाय आरो बिदिबा माबायदि जागोन दे सिख्लाखौ जों बारे बारे ओमफ्राय बिसोर बुंहरदों खारखुमाबाय थादोंबालाय लेंहरनायाव मोजां रायलायनानै लालायोबा लालायथों होननानै बिदि बुंदोंमोनबालाय बिदि बुङाखै दा इसा दा जानो होखाया आरो होखायाबा दा गथ'फ्रा रेस्टार जानानै फैगोन आरो इसा होखानाय माबायानो गैखाया थारमाने बेलेग इसा दरा नायनो फैनो गोनां दङ आरो बेखायसो सिख्लाखाया हौवाखाखौ लिंहरनानै खारखुमानाया जादों आरो नोङो आंखौ खारखुमाना लाङाब्ला आंखौ नों मोननाय नङा होनना बुंहरबाय हौवाखानि सिगाङाव बाहायबाबो सिन्थिनो नाङा होमबा ओमफ्राय मादै नोङो हौवासानि बिमा ओं आं हौवासानि बिमा ओमफ्राय दाबो आंनिबाथ' मोजां रायलायनानै केसखौ उइद्र' खालामलायोबा साबसिन जागोनदां माने होलायबाय थाबाथ' लाब गैयाना जोंथ' रायलायनो थांनो नागिरबाय थादो बाबु दा जोंखौ बादा होबाय थायो रायलायजालिया जोङो जों गथ'खौ नोंसोरनो हरा
हराब्लाबो जोंदो रायलायनांगोन मानोना नोंसोराथ' बख'नांगोन ना फिसालाखौथ' आंनो बख'थारना होनांगोन ना इसोरो दा जों थांनो नागिरब्ला इसोरो फायजालिया होनना बुंहरबाय थायो इदिबा माबायदि आंनि फिसालाया माबायदि खारग'बोगोन दा नोंस्राबो बे उकिलफ्राबो इदि बार सोंलायनाय कर्ट मेरेज जाथारखाबाय दा बिनि माबाखौ कागजखौ दायो मोनगोन दे बाबु दा इखौ नोंनो हरगोन जों दिनै मोनगोन आरो कागजखौ दिनै दा जेरेसाथ' मोनखांनानै दोनखायो हराखै थेवबाबो इखौ ओरैनोसो अरिजिनेलखौ जोङो दायो नोंनो हरगोन कर्ट मेरेजनि अरिजिनेल सार्टिफिकेट दायो हरगोन जों बे माबाया कपियाथ' दोनखायोनो जोंनियाव थेवबाबो जों होथ'वाखै आरो जोङो नोंनो मिया हरैया मा इसा न'खरजों जों रायलायग्रोनानैसो नोंनो हरगोन होननानै सानदोंमोन आरो नों बाबुनो जोङो खौरांफोरखौ बाय मोजां मिथिना लानोसै रायलायथारनांगोन रायलायाबा बोरै सल्भ जानो जुदि गावसोर फिसाजोखौ हराबाबोथ' रायलायनांगोन मानो होनबा नोंस्राबोथ' नोंसिनि गथ' हिसाबै बख'नांगोन ना सानना दङ गावनो इमान आं बारे हिनजाव खारदों आंनो रायलायनो मोनखानाय खालामा आं इदि खालामा इसा होननानै बुंहरखानाय खुरां जेबो बानाय मारबायसो आरो इसा जागोन खामगोन होननानै सानदोंमोन आं सिख्लाखाखै खाममारखाबाय आरो बियो बिराद आजिखालि फोथायनो गोब्राब नोङो फासायनाङा दै फासायनाङा होननानै बुंखाबाय थाबाय इदि खालामा आङो मानो खालामनो जों सानैजों खारबाय आंलाय इदि खालामनो होनना बुंबाय उकिलाबो बार सोंदों आरो इसोरखो होमबा बे उकिल जाय माबादों नोंस्राथ' प्रमान दंजोबखायोबा नोंसोरो रायलायहैनो हागोन दंजोबखायो बाबु गासै दंजोबो रायलायहैनानै थाब मानसिखौ माबाबानो जाबाय आरो ना दा जों फिसालानियाव रायलायनो थाङो साननै सानथाम सानब्रै सानबायानो जाबाय जोंखौ दा थांनोखौनो होखाया आरो फायनाङा रायलायजालिया जों हरखाया बिसोर जुदि केस होनानै हमनानै दंखायोबा नोंसोरबोथ' बिनि थ्रुयैनो थांनांगोन उफायानो गैया नङाबा रायलायनानै उकिलफोरजों उकिलफोरजों रायलायनो दा माबा खालामबाय थादो जोङो दा जानि गथ'खौ केसखौ उथायनानै फिसाजोखौ हराबाखो जाखोलाय मा जाखो जानि फिसालाखौथ' बिसोर केसखौ माबा खालामनानै जुदि सिख्लाया गोसोआनो गैखायाबाथाय बे गोसो सोलायबा आरो बेखौ लाबोथारनानैबो लाब गैया मानो होनबा न'खराबो गोजोन जानाय नङा उनाव दा आरो सिख्लाखायाखौ इसोर मायबा मोनसे खालामनानै लाखिदोब्लाबो लाखिथोंसै नङा होमबा बे जबरदस्ति खालामनानैथ' लाब गैया नालाय दा आरो ओमफ्राय जाहानि फिसालाया बे थानायनिफ्राय गबोनानै मायबा मोनसे जायोब्ला इनि रिक्सखौ सोर लागोन दा जों सानस'नानो मोनला जों दा रायजोफोर दंना सावरायग्रोबा मोजां जागोनदां मादै मोजांनो मानसि थाफाबाय था माने सानस्लाबनो हायाना बे हारसिं हगारनाङा फैबाबो माने बुजायनानै दोनथ'बाय था इथ' दाख्लैनो थानायावनो होनखादों आंखौ फासायबायना माबायदि थागोन आं थानो हानाय नङा आं थानो हानाय नङा इमान गाबबाय आंनि फिसालाया सासेल' आंनि फिसालाखौ इमान लांनानै इसा खालामनो नाङामोन आरो इयो इमान दुखु मोनदों आं इमान जानो लोंनो सुख गैया न'खराव फिफायाबो सानफ्रोमबो सुख सान्ति गैला मा जागोन जों दा आंनि फिसालाखौ इमान थाखाखौ हैनो नाङामोन आरो बियो बाबु गोसोआव हमथा मादै मोजां जागोन दे गोसोआव जों आं इमान फिसाला सासेल' आंनि फिसाजो सासे फिसाला सासेल' आंनि फिसाला गिजा खालामना बुथारना होबा आं माबायदि थांना हागोन आङो बाबु मादै बिदि जाया बेजों मानसि थाफाबाय था नोंसोरबो बुजाय मानो होनबा बिदि समावहाय बुजायनायावबो गोसोआव हाबा ओंखायनो मानसि दोनफाबाय था नायबाय था जाहाथे गाज्रि खामानि मावा मानो होनबा नेबा उनाव साबसिनखौनो मोनहैगोन फिसालायखौ थार गोसो थोखायोलै बाबु आयै आंखौ इयो दाख्लैफोर खारनो लिंदोंमोन आंनियावनो खिथाखानाय फिसालाया आयै आंखौ इयो दाख्लै खारनो लिंदोंमोन खारनो लिंनानै आं थांदिया थांनायाव आंनि माबाखौ मबाइल नाम्बारखौ ब्लक खालामना लादो बेनिफ्राय आरो जा फिसालाया फन खामफिनखोसो ना माखोसो बेनिफ्राय दा बिदिबा सानसे फुङाव फिसालाया दोनबाय थायो आं ओंखाम संबाय थादो आं खेराइ होनबाय नों मा थांनो
ओइ लिंहरदोर' सासे मानसि इनो लिंहरदो आरो जखायानो खिथालांदो आरो आंनो ओमफ्राय बेयाव स्कुलाव फैबाय थानायाव बेबो गारिफोरा ओंखारनायखौ ग्रोब मोना बाइकआव थिखांनानै लाना थांबाय आरो बेखौथ' हंख्र' हंसि लाङाखैना गारि फिसाफोरबासो हंख्र' हंसि सोनानै लाना थांनो हागौमोन बेखौ बाइकआवसो मोजाङै थिखांनानै लानानै थांदो सानैजों रायलायलायनाय जोंनो नुखानाय सानैजों खाथि खाथि जना रायलायनाय मानाय होमबा बे माबाफोरावबोथ' रेजिस्टार खालामनायावबोथ' बेसेबां गाबगौमोन ना इमान जर लांदोबा जबरदस्ति लांदोबा इमान मिनि खुसिसो दखन फट'खौ नुवाखै बाबु इमान रंजा बाजासो गावसोरानो माबादो दखन ओमफ्राय मिलायनानै मानसिखौ बख'ग्रोबानो जाबाय बिसोरा जुदि गोसो गैया आरो सिख्लायाबो गोसो गैलाबा बेफोरखौ लाथाबनानैथ' लाबोबानो गैखाया नोंहाबो साननांगौआ नोंनि गथ'नि आरो बिमा जानानै दुखु मोनफाखागोन ओंखायनो बोरै बख'नानै लाबोग्रोनो हायो ओमफ्राय लोगोसे बेखौ नागारनाङा आरो न'आव थाफैबाबो गोदाव सोराव जायोना बिदि समाव टाइम नांगौ जायो बिरादनो हगारनो हाया दा जोंनि सायाव बेलेग बेलेग नङा खौरांफोरखौनो बानायना लिरना होबाय थादोर' इसोरो केसाथ' बिदिनो दा नोंसोर ओइबाबो नोंसिनि केसखौबो लागोन लाबाथ' बैस्रासो जायो केस होग्राफ्राथ' जेबो लाब जाखाया बिदि आरो दा ओंखायनो मिला मिसि बिसोरजोंबो रायलाय रायजोखौ लालायनानै रायलायबानो जाबाय दा रायजो लाना रायलायनो थांबाबो थांजायानो र' फायनाङा रायलायजाया होनना बुंबाय थायो इदिबा मादै जानो जोंखौ थांनो होआबा उफायानो गैया नङाबाथ' माबोरै नोंसोरथ' बख'नांगोन ना नोंसोरनि फिसाखौ बेखौनोथ' होनदो जोंनि फिसालायखौथ' जोंनो बख'ना होनांगोन फिसाजोखौ हरा जाखो मा जाखो बिदि आरो एबसुफोरखौबो जों रायलायनो खिथाबाय थादों ओमफ्रायसो दाखालि बावै थांदोंमोननो थांनाय गसिनो बिमाया बिखा बुलायना होनदों आं हरा होननानै हराबाबोथ' दा जाय बे केसखौथ' बेखौ उइद्र' खालामनांगोन बिसोरो जुदि नोंसोर मानिलायोबासो आरोना नोंसोर मा दायो नोंसोरबा मा सानलायदों जोंथ' मानिलायगोन दा बिसोरसो मानिया आरो जों सानदों आरो दे होमबा जोंनो भुल जाबायबा केसखौ उथायना होदो होननानै आरो रायलायदो मादै बे आबसुनिबो हेफाजाब लाजायो मानो होनबा बिसोर जोंनि संगठन बिदि सल्भ खालामबोबाय थाग्राखा नालाय सिगांनिफ्रायनो गोबां केसफोरखौ मोजाङै सावरायग्रोलायदो नङाबाथ' दावरावनिफ्राय दावराव बारासिनसो जालांगोन ना आरो सानैसो सानबाय थाखागोन रायलायनो थांनो नागिरबाय थायोदो रायलायजाया इसोरो रायलायगोन बिसोरो मादै मानो होनबा आं दा नोंनि दुखु फोरमायनायखौबो आं फोरमायफिनगोन ना मोजाङै रायलायगोन बिसोरो दे आं हिनजावखादो रायलायखानाय रायलायगोन खालामदो दे कन्टेक्ट लाहरबानो जाबाय उनाव दे